लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि अल नटिफिकेसनखौबो प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैनाय बायदि। दिनै आं मोनसे बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं मोनसे बर'नि मुंदांखा एक्टर्सफोरनि मोनसे मिउजिक भिडिअ लानानै फैदों लोगोफोर। बे मिउजिक भिडिअखौ एज ए फिल्म एन्ड प्रडाक्शनाव आपल'ड खालामदों लोगोफोर आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सानै सानै। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों लोगोफोर, नोंथांमोनाबो मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया फैदो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरनि बागै एसे मिथिना लादों लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि स्टारिंफोरानो जादों मिथिंगा आरो मिथि लोगोफोर। नोंथांमोना मिथिखायो लोगोफोर, बिसोर सानैजों हिर' आरो हिर'इन नङा लोगोफोर, बिसोर सानैजों वाइफ एन्ड हासबेन्ड बायदि लोगोफोर। आरो नोंथांमोना बिसोरजों लोगोसे गोबां मोसागिरिफोरनि मोसानायखौबो नुनो मोनबावगोन लोगोफोर। बिसोर जाबाय रंगिना, सोरांसि, जिमि, बिथराय, सोरजिला आरो रिजु लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि कनसेप्ट एन्ड डाइरेक्सनखौ सोर खालामदों होननानै बुङोब्ला मिथिंगा बर'आ खालामदों लोगोफोर। आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सिंगारफोरानो जादों सोमखोर बसुमतारी आरो प्रतिमा ब्रह्मा उजिर लोगोफोर। प्रडिउसार जोंसार बसुमतारी। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर।